खुलुमबाय खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे खौरां फोसावनायाव जों हेफाजाब होनायनि थाखाय आरो साफ्रोम खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। बे खौरां मेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे खौरां फोरमायहरनो हास्थायदों। थांनाय 31/1/2025 शुक्रबार मैयानि समाव डिजिटेल बड' निउसाव जोङो मोनसे खौरां नुनो मोन्दों। बे खौराङा जाबाय बिक्रम दैमारि आरो कासटम बसुमतारी बिसोरो जोंनि जिंगाबेल हालामनि सिङाव थानाय आस्राबारि सेन्टाराव फैनानै जोंनि जिंगाबेल हालामनि जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मुं सुनायखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा जेबो गुमुर मोनालासिनो गुदि बिजौ मिथियालासिनो बिथाङा फैनानै जोंनि जिंगाबेल हालामनि एबसुनि दैदेनगिरिफोर आरो साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा सोंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो जोंनि गोसोआव दुखु मोन्दों। बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सायाव एसे साननांगौमोन जे बे जिंगाबेल हालामाव मा थासारियाव दङ बा जिंगाबेल हालामनि माखासे जेंना जेंथोफोरखौ बिथाङा बुजिया सोमजियाखै। बिथाङा डाइरेक्टहै माखासे बाथ्रा बुंनायखौ जोंनि जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोंखारिदों आरो बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै जोङो बिथांखौ सोंखारिदों। नोंथाङा लाफा बायनो फैनायाव नोंथाङा जानला मोनला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मुं सुदों। नोंथाङा जिंगाबेल हालामाव मानि थाखाय फैदों जों मिथिया। नोंथाङा नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बा नोंथाङा बेरायनो फैयोब्ला बा नोंथाङा माबा मोनसे खालामनो फैदोंबा बे नोंनि गोसो। नाथाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबेल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंनो मालाबा हानाय नङा। जों नोंथांखौ वार्निं होदों। नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोरबायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबेल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया। मानोना नोंथाङा जोंनि जिंगाबेल हालामनि दुखु सुखुखौ नोंथाङा मिथिया, बिदि जारिमिनखौ नों मिथिया आरो जों माबोरै थांनानै दङ, माबायदि अबस्थायाव थांनानै दङ, माबायदि परिबेकआव थांनानै दं नोंथाङा जेबो मिथिया। बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों। नेक्स्टबाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबेल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन, नोंथांखौ होसोनाय जागोन। गोजोन्थों। निउस नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय आरो खुलुमनायखौ बावग्रोबाय। जोङो जिंगाबेल हालामनि सिङाव थानाय गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि जिंगाबेल दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मावथि बयखौबो लोगोआव लाफानानै थांनाय मैया आस्राबारि सेन्टाराव मोनसे मिडियानि गेजेरजों जोंहा बिक्रम दैमारि बिथाङा लाफा बायनो होननो फैनानै सोरनावबा सोंनायाव माने हा हुनि सोमोन्दै बिथाङा माखासे खोथा बुंलांदों। बे खोथाया जोंनि एरियानि गेजेराव एसे गाज्रि भाबै प्रेसार गोलैदों, जायनि जाहोनाव जों पलिटिकेल हान्जा आरो नन पलिटिकेल माने फरायसा आफाद लोगोसे रायजो राजा बयखौबो लालायनायनि गेजेरजों जेन' बै बुंनाय रावा गोसारनानै जोंनि हालामाव दावराव दावसिनि जेबो बिहोमा सोमजिहोआ, बिनि थाखाय दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आङो फंनैसो बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय एबसु होननाय मोनसे सोदोब बिथाङा रायखांलांदों। माने एबसुआ थाखा लानानै हा हुनि खामानि मावनाय। बेथ' एबसुआ जेनेबा थाखा फैसा लानानै रायजोनि हा हुखौ मावाखै। बेयाव माखासे कमिटि दङ। जोंहा गाहाय एफआरसि हिसाबै जों सिगाङावनो दाखाना होनाय जादोंमोन, माने एबसु आफादनि थ्रुयैनो। ओमफ्राय उनावहाय
हालामा गुवार आरो गिदिर हिसाबै माने खामानि मावनायाव सुबिदा जानाय बायदियै खन्द' खन्द' एफआरसि दाना होनाय जादों, फिसा फिसा मिनि एफआरसि, गासै 13टा एफआरसि। दा बे 13टा एफआरसिनि मावथिफ्रासो हानि खामानिखौ मावदों आरो मात्र एडभाइसल'सो फरायसा आफादनिफ्राय होनाय जायो। बबेथिं थांब्ला खामानिया रायजोनि खामानिया साक्सेस जागोन बेखौ एडभाइसल'सो होयो, नाथाय थाखा फैसा खांनाय मानायाव फरायसा आफादा जेबो बिबान माने आखाइ गैयामोन। दा बेयाव थोंजोङै फरायसा आफादखौ फैसा खांनायनि बाथ्रा बुंनायाव माने जोंनि हालामनि रायजो राजाजों माने गोबां सावरायनो गोनां बायदियै जों दिनै सावरायलायदों आरो जों गोजोनैनो सावरायनाया जोंहा जोबलांबाय। गासै मिडियाखौ नायग्रा रायजो राजासिम जों बेखौनो फोरमायबाय। फरायसा आफादा बेयाव हा हुनि बेला खामानि मावनायाव थाखा खांनाय, थाखा जानाय बेयो नङा। मानो होनब्ला बै समाव जेब्ला हानि खामानि मावजेनदोंमोन अब्ला फरायसा आफादनि बिबाना आंनो मोनदोंमोन। आंनि समनिफ्राय मावै मावै दिनैसिम 2025 मायथाइसिम मोनथाम बारलांबाय। दा दुखु मोनदों दायो थामसाव गोलैनाय दैदेनगिरि गोबां दुखु फोरमायलायदों, हरावनो जों सावरायलायदों, बिदि बुंनाङामोन मानाङामोन जालायनाय जादों आरो। दा बेखौनो जों क्लियार लालायदों, जों रायजो राजाखौ भुल बुजिनांलाया। दा हयथ' बुंनो हागौ सोरबा बायदिया सोरनिबा नारसिननायाव दिनै मिडियानि गेजेराव फैनांदों नामा, नाथाय बे नङा। जों बयबो खौसे जालायनानै सावरायलायनायनि गेजेरजोंसो जेन राजनितिखौ खालामलायनो हागोन, गावबागाव राजनिति गावबागाव खालामगोन, नाथाय फरायसा आफाद हिसाबै जेन' इयुनाव बेफोर जेन बाथ्राया दा ओंखारदों बेखौनो आंनि फालनिफ्राय आङो फोरमायथिनाय थाबाय। नंगौ, जों मैया बे जिथु बिक्रम बुंलांदों बेयाव आंबो दंमोन। आं सान्दों आरो माने बोरैजाय बे बाथ्राखौ बुंखो, माने बेवहाय जेन'बा गोदोनिफ्रायनो फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो बेयाव हा हुनि खामानि मावनायनि बिबानगिरिया आंनोमोन, एफआरसिनि प्रेसिडेन्टआ। बेनिफ्राय जों गोबां खस्थ' खालामनानै जोंनि हा हुनि खामानिखौ मावफुंबोबाय। बेनिफ्राय बेयाव ए टु जेड जोंनो मदद होदों आबसुआ। दा आबसुखौ जेब्लायबो नुयो, आबसुआ जोंखौ दैदेनबोबाय थादोंमोन। खिन्थु बिथांमोना थाखा फैसानि बेलायाव जेबो लिग लायाखै। बेयाव जों रायजोफोरजों सावरायनानै जि थांखिखौ मावनो लादों बेखौ जों रायजोजों सावरायदों। सावरायनानै जों गासै खामानिखौ रायजोफोरखौ लानानैनो मावलांदों। मावनानै दिनै जोंनि हा हुनि खामानिया साक्सेस जाजोबाखैब्लाबो फ्राय जानायनि लामायाव एसेल' दंथारसै। माने 100नि एसे बारा दं न'खरफ्रा, बिसोर मोननो दंबावो। दा बेखिनिखौ जों थाब मोननांगौ आरो बेनि खामानिखौबो जिथु जों मावलांनांगौ जोंनि रायजो राजाफ्रा। आरो जोंहा समरेन बिथाङा बुंनाय बायदिनो जों जिथु गासै खामानिखौ जों मावजोबनो हाया, बेखाय जोङो स्कुल जोंनियाव 13टा स्कुल दङ। बे 13टा स्कुलखौ लानानै मोनसे एफआरसि कमिटि दानानै होदों, माने ब्रान्स सुबा हिसाबै। दा बे सुबानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानैनो बे हा हुनि खामानिखौ मावनाय जाबोखादों। बेयाव गासिबो रायजो राजानि मददजों मावफुंनाय जादों आरो बेयाव आबसुआल' बावहाय फैसा खांदों बे बाथ्राया नङा। आरो जोंनि रायजो राजाया बेखौ नायबिजिरनानै रायलायनानैसो गासै खामानिखौ मावलांदों। बेयाव आबसुनि जेबो दाय गैया।